खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 नभेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं आरो गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय गोसोनि जिंगाया बांगोन। खुसि आरो गोजोननि आंखाल जागोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हानानै गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै मोजाङैनो दावबायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना रंजा खुसियै बाबेनलांगोन। कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ अदेबानि दरसि दरसि मोनगोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव गोजोननि दैमु बोहैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि अनसायनाय मोननो हागोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। अब्लाबो गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो गगा बायदि बेरामजों
भुगिनांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोआ गिलुं गिलुं जागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो खहा खालामनो हानाय नङा। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान सन्मान बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननायनि खाबु फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।